खुलुमबाय रायजोफोर कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन आफादनिफ्राय गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दा दिनै जोङो कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन आफाद दाफुंनानै लानाय जाबाय रायजोफोर। दा जोङो बे आफादखौ बे बोहैथि दाननिनो 13 मे 2025 इं अक्ट'खालि जोङो कर्नाटका गभर्नमेन्टनिफ्राय रेजिस्ट्रेशन मोननाय जादों। दा रेजिस्ट्रेशन जाखांनायनि उनाव जोङो दिनै इन'ग्रेशन लानाय जादों आरोखि। इन'ग्रेशन कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन ग्रेन्ड ओपनिं सेरेमनि जोंना जानानै थांबाय। दा दिनैनि दिनावहाय मोजाङै मोजां गाजा गोमजायै जानानै थांबाय। दा बेखौनो जोङो रायजो राजाफोरनिसिम फोरमायहरनो सानदों। दिनै बेंगलरावहाय गोबाङानो बा आसामाव नङा होमबा गोबां रायजो राजाफ्रा साननो हागौ बा बुंनोबो हागौ, सिन्था खालामनो हागौ आरोखि। माने मोनसे स्टेटआवहाय माने मोननै आफाद दाखो होननानै दा ससियेल मिडियायाव एसे एनै कुइसनबो फैदों। दा नोंथांमोन जोङो गोग्गानायसो मोनदों माने मोननै आफाद जानायावहाय। मानो होननानै बुङोब्ला दिनै BBWA आफादखौबो जों गाज्रि मोनाखै। जों सिगां समाव BBWA आफादनिनो मावथिखामोन। रायजोफोर दा नोंथांमोनहा साननो हागौ मोनसे स्टेटआवहाय बोरैहाय मोननै आफाद गायसनखो होननानै। दा बेफोरखौ नोंथांमोनहा जेबो सिन्था खालामनो नाङा रायजो राजाया। BBWA आफादाबो समाज सिबियारि बिथांमोनहाबो आरो जोंनि कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन आफादाबो बेबायदिनो सेम जोंनाबो समाज सिबियारि खैफोदाव गोग्लैनाय बर' माहारिखौ रैखाथि होनो थाखाय जोङो बे आफादखौ गायसननाय जादों नोंथांमोन। दा आङो बेजोंनो लोगोसे जोंनि गोदान आफादनि बिबानगिरिफोरखौ आङो नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायहरनो सानदों। कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन आफादनि गोदान बडिनि दा बर्थमानाव सोलिथ'नाय बिबानगिरिफोरनि मुंफोरखौ आं नोंथांमोननो क्लियारलि खोन्थाहरनोसै। जोङो बेनिफ्राय नेक्स्ट जोंहा बडि दाफिननांगौ दं। जोङो बडिखौ दाथ'वाखै दा, माने जास्ट दिनै अपेनिं सेरेमनिल' खालामनाय जादों जोङो रेजिस्ट्रेशननि उनावहाय। जों नेक्स्ट माने मोनसे बडि दानानै लागोन। दा अब्लाबो जोङो दा जेसेबांखिनि बिबानाव दंथ'यो बा फाउन्डार हिसाबै बा सिगनेटरि हिसाबै दं, आं बेखौ नोंथांमोननो क्लियारिफिकेसन हरनो सानदों रायजो राजाफोरनो। मानोना मिथिनानै लानाया गोनां नङा होमबा। जोंना सिनियर चिफ एडभाइजार हिसाबै दङ सन्जिब बर' सार। बेनिफ्राय वुमेन सिनियर एडभाइजाराव दङ अन्जुथा बाग्लारि मेडाम। बेनिफ्राय प्रेसिडेन्टआव दङ प्रेमजित औवारि सार। बेनिफ्राय जेनेरेल सेक्रेटारियाव आंनो अमृत बसुमतारी। बेनिफ्राय भाइस प्रेसिडेन्टआव जन सुदामा ब्रह्म। बेनिफ्राय एसिस्टेन्ट सेक्रेटारियाव दङ मिजिं बसुमतारी। बेखिनियानो नोंथांमोन। दा अब्लाबो दिनैहाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। गोबां रायजो राजाफोरा जोंखौ मदद खालामफैदों। दिनै BBWA बिथांमोनहाबो जोंखौ फैनानै सापर्ट खालामफैदों। दा जोंजोंनो लोगोसे दंफायो बिथांमोनहा। दा मिजिंथियो रायजो राजाफोरा जोंनि बे आफादखौ सापर्ट खालामगोन होननानै। दा रायजो राजाफ्रा सापर्ट खालामोब्लासो जोंबो दावगानो हागोन, अब्लासो जोङो रायजो राजाखौ मदद होनो हागोन नङा होमबा। दा नोंथांमोनहा माबा मोनसे खैफोदाव एबा बिपदाव गोग्लैयोब्ला नोंथांमोनहा जोंनि नाम्बाराथ' नोंथांमोननो सिगां समाव BBWA आफादाव होनायानो दंखायो कन्टिनिउ। दा जोङो बे नाम्बारखौनो, बे कन्टेक्ट नाम्बारखौनो बा मबाइल नाम्बारखौ जोङो कन्टिनिउ खालामफिनबाय। नोंथांमोनहा मानिबाफोर उसुबिदा जायोबा मानिबा हेल्प नांगौबा नोंथांमोनहा बे जोंनि सिगांनि नाम्बारावनो नोंथांमोनहा जोंखौ कन्टेक्ट खालामहरनानै माबा मोनसे जोंजों सावरायहरनो हागोन। दा आं बेखौ नोंथांमोननो क्लियारलि खोन्थाहरबाय। दा नोंथांमोनहा एसेबां मानि साननांगौ गैया। आफादा जोङो जेनेबा गायसननायाथ' गायसनबाय बा दिनै दाफुंनानै लाबाय नोंथांमोन। बेवहाय पाब्लिकफ्रा जेबो माने गुलुं गुजुं बा उल्थां फाल्थां सिन्था खालामनांगौनि जेबो गोनांथि गैया। जोंनि आफादा मोननै